बोहैलाङो जिरि जिरि नोंथांमोना गासिबो मोजां दं थ' आंबो मोजाङै दं आरोना थेवबो बाट दिनैनि साना बाय बोरैबाखा आंनिया ओमफ्राय दिनै मोनसे प्रब्लेम जाबाय आरोना आङो एडमिसन लानो थांदोंमोन आरोना दिनै एडमिसन लानानै ओमफ्राय फैबायमोन ओमफ्राय फैनायाव मोनसे प्रब्लेम जाबाय आरोना स' नोंथांमोना आं दिनै एसे फोरमायना होनोसै आरोना मा जानाय प्रब्लेम जाबाय दिनै माने फैबाय थानायाव आरोना लामाखैजा एसे माबा दाननानै साखाया माबानानै स्लेट दाननानै बुस्थुआ एसे गोलैनाय बायदि जादों आरोना मानसियाथ' एख' जायासै आङो आथिङाव एसे माबा जाबाय आरो थ' गारिनि हालोदा एख' जायासै जानाया थेवबो नोंथांमोननो देखायनोसै थ' नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना थ' गाइस नायनो हागोन आरोना गारिनि माबा कन्डिसनफ्रा एख' जायासै जानाया थ' इसोरनि उनाव एख' जायासै आरोना थ' नायनो हागोन नै ओमफ्राय माबाया नै बुस्थुआ नै बायबाय आरोना नै उफाय गैया आं न'आव रायजासिगोन दा आं ससेखिनियावसो जाबाय नालाय ओइ मण्डल सुपा जोंनि मण्डल सुपाखिनि दं जोंनि माने मण्डल सुपा एसे ससे दं ओमफ्राय बेखिनियाव जाबाय आरोना ओमफ्राय आं थांफिनबाय जादोंना आंनियाव मोनसे पार्सेल अर्डार खालामना दोनदों बेनि थाखाय फैसाखौ नांगौ बेनिफ्राय दा दायोबाबो जिखियाव फैसा मोनबाथाय गाबोन समनियाबाबो बेक लाइट गैयैखौ माबानांसिगोन आरोना रायजाबो बिखाया एसे गोसोआ एसे गिनाय फैदों आरोना थ' नै नायनो हागोन एख' जायासै बुस्थुआ एकदम नै थाबायना इयो एकदम बोरै हाबसोना थाहैखादो इयो हाबसोनानै डाइरेक्ट हाग्रायाव ग्रोब थाहैदो आरो ओमफ्राय नैयाव फुरा हाग्रा हाबजोबदोंमोन आरोना इयाव ओरै नैदियाव जादों बुस्थुआ नै इदि हाग्रा दंमोन ओमफ्राय ससेयाव खुन्था दंमोन आरोना खुन्था फिसा ओमफ्राय एकदम डाइरेक्ट ओरै थांनानै ओरै बुस्थुआ माबा दंमोन इयाव मा होनो साखानि सिन दंमोन इयाव ओमफ्राय ग्रोब हाबना थाहैदो आरोना नै साखानि फुरा माबा जाखाजोबदो एख' जायासै गारिया आं सानदों माबा माबि बायजोब्बाय खोमा सेसथिं होननानै थ' गाइस बेनो आरोना मा बुंनो आरो आंनिया आथिङा जखम माने ओरै गिदिर जखम जायासै जानाया बाट ओरैनो फिसा नर्मेल जाबाय आरोना आं बेक लाइटखौ मोजाङै सोना लांनांसिगोन बेखौ बुस्थुआथ' जबाय तारनिफ्राय माबा भितरनिफ्राय जबाय दा मा खालामनो गोदान लगायनांसिगोन आरो बेखौ दायावबो 100 बा 200 ओरै लांगोन आरोना थ' मा जाखो बिराद बिखाखौ ओरै नांदोंमोन माने रावबो फैयाखैमोन ओमफ्राय खासे मानसियासो फैनानै मा जाखो होननानै माबादो बेनिफ्राय बिदिनो लोगो खासे फैबाय ओमफ्राय लोगो खासे हेल्प होबाय आरोना थ' इसोर खानैयानो हेल्प होबाय थ' ओमफ्राय लेंग्रा जाबाय आरो मानसिया होननागोन आरो होननानै आथिङाव नै दुलुंबो माबा बिगुर गुफुर ओंखारलायदों आरोना दैनि सेस एख' जायासै जेबो जायासै दा एसे मोजाङै बुगालांनोसै बेखौ मोजां माबालांसै नङाबा न'आव मोजाङै सिनो हाबना थाहैनांसिगोन आं थ' जाफेरा दिनै बिदि जाबाय आरोना थ' मा बुंनो आरो एसे माबा फिला जाखादोंमोन ना बारा दाब्रायाखैमोन दाब्रायनाया आंबो एसे लासै सलायखादोंमोन नर्मेलावनो फैखादोंमोन फैनाया आं लेंग्रा जाबाय आरोना उफाय गैया आं दा न'आव सिरि थाबाय नांसिगोन नङाबाथ' दिनै रायजाखागोन आं खोन्थाबा गोग्गोमोन दहायबो रायजाखादों ना दा आरामसे सोनानै आं हारसिंसो आरोना रावबो गैया नै हारसिंसो थ' बेनोसै आरोना थ' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै आरोना बुहुद बोरैबा नांबाय थाबाय आथिङाव जि साबाय थादों बे आखाइयाबो एख' जायासै मानसिया जायासै आखाइया एसे लोरिबाय आंनिया आखाइया एसे सानना थाबाय आरोना थ' बेनोसै आरोना इथि माबानांसिगोन आं थ' बाय फैफिननायखि फाइनालि गाइस आङो न'आव मोनफैबाय आरोना मोनफैनानै दुगैबाय दुगैनानै ड्रेस चेन्ज खालामजोब्बाय आरोना आङो ओमफ्राय न'आवथ' खोन्थाखायाखै बिमाजों रायजानो गिनानै ओमफ्राय बाबायाबोथ' गैया ओमफ्राय हाबा जानो थांदों आरोना दानिसो आङो न' मोनफैनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट थांखादों आरोना ओमफ्राय ब्रादारा उन्दुना दं आं रावनोबो खोन्थायाखै आरोना दा सिरि आरामसे दुगैफैदो दुगैनानै बेनिफ्राय ड्रेस चेन्ज खालामबाय आरोना ओमफ्राय दा गारिखौ आरामसे बरियासे सिना दोनदो आरोना दा नोंथांमोननो आङो देखायनो सिरि दोनदो बेक लाइटखौबो आरामसे सिना दोनदो आरोना ओमफ्राय ब्रादाराथ' कम्पिउटार क्लास लादों नालाय बेयाव थांबाय थायो बेनिफ्राय थ' इ सालायनानै जुदि इ गना होबा मिथिखाबाय आरो थ' मायबाफोर जादोंबा आं गैला दिनै मिस खालामबा बोरैबा आथिं बिराद खरा जादों आंनिया मा जादों थ' गाइस आंनिया आखाइया एसे लोरिबाय आरोना बेनिफ्राय सिङाबो एसे
प्रब्लेम मोनदों आरो ना एसे सादों सिङाबो बोरैबा जागोन ना मिथिया दिनै मंगलबारबो ना मंगलखौराव नांदोंमोनलै आंखौ दिनै नायनो हागोन आरो ना गारिनि कन्डिसनखौ आं देखायनि थ' गाइस नै माबायाव बरिया गलियाव सोना दोनफैबाय आङो फुरा देन्जार जादोंमोन आरो ना माने बुस्थुआ नै एकदम माबाया नै कभाराव हाग्राया हाबजोबदोंमोन आरो ना नैयाव एकदम फुरा ओरै फाटिनो माखिमोन ओमफ्राय नै साखाया एख' जायासै एख' प्रब्लेम जायासै जानाया नै नैयावबो बुस्थु माबादोंमोन हाग्रा नांदोंमोन आरो नै ओमफ्राय मा मबाइल गखोब्रा इयाव मायबा मबाइल गोसोम गबाय नैयाव एख' प्रब्लेम जायासै जानाया थ' बेनोसै ओमफ्राय कभारा एख' जायासै बुस्थुआ कभार थानायखायसो ग्रोब हाबना थाहैदों ओमफ्राय नै बाहाय हाबसिगोन आरोना साखाफोरा नायनो हागोन एख'थ' प्रब्लेम जायासै जानाया ओमफ्राय बासिबाय सेस बायजोबनाय बायदि नै राइट जाखागौमोन आं दुम जाखागौमोन आरो थ' दिनैनिया बेनोसै आरोना बिराद मोदोमफोराबो सानाय मोनबाय सिङाबो एसे प्रब्लेम मोनदों आरो ना दानि ओमफ्राय आखायाबो एसे साबाय आखाया एसे लोरिबाय आरो ना थ' आंनिया माबानाया दा आथिङानो आरो ना नै एकदम बुजायनो माबादों आरो ना थ' बेनो ओमफ्राय दसे रेस्ट लानानै बरिया फेनाव उन्दुना थानोसै आङो थ' हालाना बिराद साबाय थाबाय प्रब्लेम बिदिनोसै जानो सोरजों मिथिगो इदि जागोन होननानै बुस्थुआ फिस्लाबोमोन नालाय एसे हाग्रायाव एसे माबाबो दंखायोमोन मा होनो जिखिजाया ट्रेक्टरनि सिन ट्रेक्टर माने पाइप जावख'नायनि जिखिजाया माबा सिन दंमोन आरो ना इयाव ओरै जावख'नाय बायदि गोथौ दंमोन थ' इयावनो साखाया बोरैबा ख्रोब हाबनानै थाहैबाय ओमफ्राय इयावनो जाबाय आरो थ' बेनोसै आरोना आङो ओमफ्राय आथिङाव एसे मलम फोनना लानोसै आरो ना लाबोखानाय मलम दंमोन सिगांनि बिदिनो दोलाबाथाय बिदिनो फोननाय ओमफ्राय इयाव एसे फोनना लानोसै आरो ना थ' बेनोसै आं दसे रेस्ट लानोसै उन्दुना थानोसै आरो नङाबा बुहुद साबाय थादों बुस्थुआ एकदम दावखोबाय थादों एकदम मोदोमहालागै साजोबदों बाहाय बुख्रांबाय आरो बुनाया आं खोन्थायाखैनो सिरि सिरि जादों थ' रायखायोना आंखौ बेनिखायनो आं खोन्थायाखै थ' नायनोसै दायो खोन्थाबा खोन्थाबाय रायजाबा रायजाबाय आरो थ' बेनो रायजानाया रायजाखासिगोन आङो